प्राय माने 11:53 सो जाबायमोन आरो टाइमा 12टा जायाथ'वाखैमोन जोङो उन्दुनोबो लायाखैमोन जा फिसाजो एग्जाम दङमोन एग्जामनि थाखाय फरायनो थाखाय जिरायदोंमोन गथ'आ बे समायावनो माने गंब्रै माने गारि फैनानै जोंहा जोंनि अपोजिशन पार्टी होननानै जों बुंनांगोन जिहेतु जोंहाथ' आरो रावबो बेलेग पार्टी गैया इउपिपिएलल'सो दा जोंनि नांगोलजों जेनेबा माबा कन्टेस्टआ दा माने गोबां न' खहा जाबाय आरो मा मा खहा जादों ओरैनो माने जि अन्थाइ गिदिर गिदिर 1.5 केजि किल'सोनि माने अन्थाइजों माने खुबैनानै न' ग्लासआ सिरखिलांदों आरो बायदों आरो बेनि अनगायै माबाफोर खहा जादों बेनि अनगायै माने थ' ग्लासआनो बहुत बायबाय माने दा खस्थ' आरो माने वालाबो स्क्रेच जादों भितराव बेनिफ्राय बिथांमोननि सिनायथि हिसाबै माबाफोर सिनायथि हिसाबथ' जोङो गारि गंथाम जों केमेरायाव माबा जादों रेकर्ड जानानै दङ गंथाम मोनसे जाबाय भिनु जानो हागौ मोनसे ब्लेक कालारनि बेनि उनाव बलेर' बेनि उनाव स्कर्पिय' गंसे ओमफ्राय मा होनो बलेर'आनो गंनै बायदि जों नुदों पिक्साराव एक्जेक्टलि माने मोजां सिनायनो हायाखै खिन्थु गुबुन मोनसे केमेरायाव माने जाहा जोंनि प्रशासना एसे कालेक्सन खालामदों जों खिन्थु आं दायो आं माने एक्चुएल माने खोथाखौ रियेलखौ आं बुंनो हाया आरो ओरैनोथ' सीसी केमेरा दंमोन नोंथांनि सीसी केमेरा दङ खिन्थु माने जेरैबायदि माने कभार खालामनांगौमोन बेबायदि कभार खालामजोबनो हायाखै बारा गोबावबो थायाखै बिसोरो 1 मिनिट बा 2 मिनिट माने एकदम फाराफारि खनसेयावनो खुबैदों डाइरेक्ट माने खुबैनानै माने गावबा गाव अन्थाइ लादों जानांगौ आरो गुलटिबो गावदों बिसोरो डेफिनेटलि सोरखौबा सन्देह दङ नामा सन्देहथ' दा सोरखौ नाम खारिबावनो माने जोंथ' दा दावराव दावसिखौ नुगासिनो माने जोंहा रावजोंबो दावराव दावसि जायाखै इउपिपिएल पार्टीजों जागासिनो दङ कन्टेस्टआथ' माने बिथांमोना मा सानदों मिथिया खिन्थु बेबायदि दुंहाव बारहावा खालामनाया गावसोरसो खालामग्रोदों आरो बे एफआइआर होनाय जादों एफआइआर होलोंदों आं होनांगोन मानो होनोब्ला न'खरनि मोनसे प्रपार्टी हिसाबाव एटेक खालामनो नाङा जोङोथ' मोनसे पलिटिक्स खालामदों नालाय बयहाबो माने मा होनो राइट दङ पलिटिक्स खालामनो थाखाय राइट दङ मोन्थाय दङ दा सोरनिबा प्रपार्टीखौ डाइरेक्टलि एटेक खालामनाया माने जोबोद गोरोन्थि जादों आरो बायद'आव सानो नामा जे दिनै नोंथां जिखिनि बेबायदि जाबाय दिनै नोंथाङा दिनै सासे बिजाथि महरैबो नङा बा दिनै नोंथाङा एक्टिभ रलबो लायाखै बाट नोंथाङा बेखौ पार्सनेलि सानो ना प्रफेसनेलि सानो जे नोंथांखौ बेबायदि खाबु मोनो एटेक खालामदों होननानै दा बेखौथ' मा होनबावगोन पार्सनेलि होननानै बुंनांसिगोन बुंनो थाङोब्ला आंथ' रावनिबो एगेन्स्टबो बुङा आङो माने बिपिएफनि सापर्टार हिसाबैब्लाबो आङो रावनिबो रावखौबो एगेन्स्टबो बुङा गावबा गाव राइट दङ रायजो राजाफोरा जुदि मोजां मोनोब्ला रायजो राजायानो सायख'गोन बिथांमोनखौबो नंगौना नङा सोरखौबा बेक्तिगतखौ माने एटेक खालामनानै जेबो माने मुलाम्फा जाया आरो